खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय रायजोफोर आं दिनै सुंद' भिडिअ लानानै फैनाय जादों गिबिसिन भिडिअआनो जाहैबाय नैबे सासे आइजोनि सायावहाय नैथि भिडिअआ जाहैबाय नैबे जे दावराव दावसि सोमजिनाय बेनि सायावहाय लोगोसे जों सरजाबगोन डेपुटि चिफ रिहन दैमारि सारनि सायावनो उदालगुरि जिल्लायावहाय डेपुटि चिफ रिहन दैमारि सारा ख्रिस्टियान दा मैया दाख्लिनि समावहाय दावराव दावसि जानाय बे जायगाया गासैबो रिहन दैमारि सारनि थाखायनो जादों होननानै जोङो मिथिनो मोनदों रायजो मिथिबायना जों बयबो मिथिगौ दा बे समाव ससे खोनासंग्रो प्रिया दैमारिया मा बुंदों इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोरा बेबायदि लिंगु पिंगु बेरायफानाय गावसोरनि सेलाफोरखौ बेबायदि सोरखौबा गावथारनो सोरखौबा बेबायदि गाज्रि मेसेज होनो गाज्रि बुंनो थाखायसो फोरोङो नामा गावसोरनि हारिखागोनखौ मिथिखानानैनो बिथांमोना मा खालामदों बेबायदि लाजिनानै बेबायदि गावथारनाय मानाय बेबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनाय गाज्रि गाज्रि बुंफिननाय गाज्रि गाज्रि सोदोब बुंनायखौ थारमाने बिसोरनि लिडारफोरानो फोरोंदोंदां होननानै आं साननानै लादों आरो होमबा बे सासे सुबुङा माबायदि गावथारनायनि बाथ्रा जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ माबायदि गावथारगोन होननो हानाय सोर अधिकार होखो बे मानसिनो बेखायनो आङो जोंनि बिपिएफनि लिडारफोरखौ आं रिकुवेस्ट खालामदों बिनि एड्रेसखौ नागिरनानै बेखौ एफआइआर होनांगौ जेरैखि जाया बिनि माबाखौ लाथारनांगौ बे गावथारनायनि बाथ्राखौ सोर बुंनो होनाय सोर लिरनो होनाय सोर पारमिसन होदों बे बाथ्राखौ बिनिफ्राय जों मिथिनो मोननांगोन आरो बेखौ एरेस्ट खालामनांगौ जेरैखि जाया नागिरनांगौ बेनि प्रिया दैमारि नंगौखौ बुंदोंना नंखायखौ बुंदों नोंलाय जेसेबां दिनैहाय हख्राव हख्राव बाथ्रा बुंदों जेसेबां दिनैनि समावहाय गाज्रि खामानि मावदों गासिबो बिपिएफ पार्टी नों नुवाखै नामा खानि नामा नोङो हा इउपिपिएल पार्टीखौहाय दाय साजायनायनि सिगां नोंनि सापर्ट खालामनाय डेपुटि चिफ नोंसिनिनो जिल्लानि रिहन दैमारि सारनि सायावहाय नोजोर होनानै नायग्रो बावैसो सम सिगां नैबे दावराव दावसिया जाबाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बेबो उदालगुरि जिल्लायावनो भैरबकुन्द ओनसोलावहाय आरोबाव बिनि उनाव ससे भिडिअखौहाय नोंथांमोना कमप्लिट खोनासंब्लानो जाबाय उदालगुरि जिल्लायाव मा जाथाय जादों जायगाया जाहैबाय गार' बाजारनि सोनाबहा थानाय हाजो जलियावहाय जादों बे जाथाया नंखाय दाय साजायनानै रिहन दैमारि सारनि माखासे गाज्रि मानसिफ्रा थांनानैहाय बुख्रां बुसि नाख्लाय नारस्लिक खालामहैदों जाय गामियावहाय जुलिनि थाखाय माखासे बाथ्रा सावरायलायनाय आस्थाम सोनायनि थाखाय माखासे बाथ्रा सावरायलायनायसोमोन दा बेखौहाय थांनानै उदालगुरि जिल्लानि डेपुटि चिफ बिपिएफ पार्टीनि रिहन दैमारि सारनि फिसिनानै दोनजानाय मानसिफ्रा 15-20 खाननिबो बारा गारि लांनानैहाय दादागिरि दिन्थिनानैहाय नाख्रां नासि खालामहैदों अब्ला मा प्रिया दैमारि बियो मोजां खोमा हा बेबायदि खामानिया मोजां नामा आंनि आन्दाजावहाय नोंबो सासे ख्रिस्टियान उदालगुरि जिल्लानि नोंबो सासे हयथ' ख्रिस्टियान जानो हागौ नाथाय आं सिदा खोथा बुङो उदालगुरि जिल्लाया बर'फोरनि गेजेरावहाय बयनिफ्रायबो बांसिन ख्रिस्टियान मेजरिटी थेवबो मानो इसेबां दावराव दावसि मानो इसेबां होसोख्रांलायनाय मानो नायलायनो हायाखै जाहोना मा रायजो राजा नोंथांमोना रिन्जय बर'नि खोथाखौ खोनासंदोंना रिन्जय बर'आ धोरोम बिरोधी खालामग्रा सासे बिपिएफ पार्टीनि मा होनना बुङो सिफुला मानसि बियो मिथिबाय दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखा बे समाव खोनासंदो रायजोफोर आं बुंनाया नंगौना नङा थांनाय रबिबार मोनाव बेबायदि आंनि न'खराव जे फेमिलि गेदारिं आंनि रिं सेरेमनि जुगिदि जेनेबा जोंहा न'खराव फेमिलि गेदारिं मिटिं जादोंमोन मिटिं माने फेमिलि गेदारिं आरो ना जेनेबा आंनि रिं सेरेमनिनि थाखाय रायलायनो थाखाय सावरायनो जोंहा न'खरनि मानसिफोर गासिबो जथुमा जादोंमोन बे जथुमा जानाय समावनो हरखाबै दुथां मानसिफोर जेनेबा बाहेरनिफ्राय बे पार्टीनि मानसिफोर बायदि फैनानै जेनेबा आंनि न'खराव डाइरेक्ट साग्लोबफैदों प्लास आरो आंनि न'खराव जितु फैनाय जोंनि आदै आलमा बे आंनि निजा आदै जायो आरो आंनि न'खरनि गासै गामिनि आदैमोन गासिबो बे आंनि न'खराव जथुमा जानाय समावनो बे दुथांफोरा जेनेबा बाहेरनि पार्टीनि मानसिफोरा हायनानै जेनेबा अनेक नेगेटिभ पइन्ट खुनांगौनानै जेनेबा फैसा रानदों मा होननानै बिदिनो डाइरेक्ट इनडाइरेक्टलि फैनानै जेनेबा आंनि न'खराव
डाइरेक्ट एटेक खालामफैदों आंनि न'खरखौ जेनेबा दुंहाव थासारि खालामफैदों प्लास आंनि आदैनि गारि आरो आंनि आदैनिफ्राय जेनेबा गारि साबि हारि बिदि सेख'नानै बिदि चेकिं खालामफैदों चेकिं खालामनानै जेनेबा नाख्रांसि बिदि खालामदों प्लास लोगोसे जलफोरा जेनेबा पार्टिनि मानसिफोरा फैनानै सेखा रड हारि लानानै जेनेबा बेबायदि गावसोरखौ जेनेबा बिसे दायरेक्ट खालामनानै जोंखौ सिगिफैदों आरो न'खरखौ वार्निं होना गालांदों थांनाय समावबो प्लास आरो बिसोरो बेजों जितु फैफानाय मानसिफोरजों लोगोसे जोंनि एरियानि आमजुलि PCDC-नि जोंनि चेयारमेन सार प्रेम बसुमतारीमोन बिथांनि नामा प्रेम बसुमतारी आरो बे जोंनिनो गामिनिनो आरो बियो फैनानै डाइरेक्टलि फैनानै बियो प्रेम बसुमतारीया आंनि आदैखौ डाइरेक्टलि फैनानै बिदि सासपेक्ट खालामफैदों सासपेक्ट खालामनानै बियो जेनेबा आंनि न'खरनि थ्रु डाइरेक्ट बियो रायदों गाज्रि रावजों बुरायदों आरो डाइरेक्ट न'खौ गावनि गथ'फोरखौ लानानै आंनि न'खौ डाइरेक्ट साग्लोबनो थाखाय थिनदों बियो अर्डार होदों बियो पार्सनेलि अर्डार होदों बियो आरो डाइरेक्ट न'खरफोरखौ माबा खालामनो थाखाय बियो गावनो पार्सनेलि अर्डार होदों बियो प्लास आं बेखौनो रिकुवेस्ट खालामोदि दै चिफ सार जितु रेहन सार बिथांखौबो आं हमनानै आं रिकुवेस्ट खालामदों बिथांनि सायाव नोङो गोख्रोङै बे 12 आवार्सनि आन्दाराव नोङो एक्सन लानांगौ मानो होनबा बे बायसान्सआव आंनि फेमिलिया माबाफोर जानाय मोनबा बेयाव रावबो हेल्प सहाय खालामनो थाखाय रावबो गैयामोन प्लास आरो बे जाथायखौ जोंनि गामिनि रायजो मानसिफोरा गासिबो नुलांदों आरो लोगोसे आरो थांनाय समाव दम होना गालांदों बिथांमोना आरो इनफरमेसनखौ गासिबो गामिनिखौनो होदों होननानै बुंदों बिसोरो आंनि तारिखआ जाहैबाय आंनि जितु मेन प्रग्राम जितु रिं सेरेमनि बे रिं सेरेमनिया 9 तारिखआव जागौमोन बेखौ आवगायनि थाखायसो बे प्रग्रामा जादोंमोन आरोना 7 तारिखआव बे पार्टिया जाहैबाय BPF पार्टि BPF पार्टिया डाइरेक्ट गावसोरनो डाइरेक्ट नुजाफैदों आरो प्लास 20+ बिदि गारि फैनानै साग्लोबफैदों आरोना पुरा गन'खौनो पुरा बेंखन फैदों आरोना आंनि न'खौ आंनि आइ आफा गासैखौबो बेंखन फैदों आरो गासिबो आखायाव सेखा रड बेफोरबायदि लानानै आगजुफोर लानानै जेनेबा जोंखौ साग्लोबफैदों आरो मोदोमाव माने नाख्रांला नाख्रांसि बिदि खालामदों आरोना आखाइथ' होआखै जेनेबा नाख्रांला नाख्रांसि खालामदों आरो बिसोरो बेबायदि फैसा हारि जेबोथ' राननाय जायाखै जादों न'खरनि फेमिलि गेदारिंसो जादोंमोन जेनेबा आंनि रिं सेरेमनिनि थाखाय 7 तारिखआव 7 तारिखआव रिं सेरेमनि 9 तारिखआव जानो गोनांमोन बेखौ आवगायनानै 7 तारिखआव आवगायनो गोनां जादों आरोना इलेक्सननि थाखाय इलेक्सन भटनि थाखाय जाहा जेबो जाहा न'खराबो जावबो आंबो प्लास आंबो बुंनो हासिगोन दायो जेनेबा आङो जेनेबा बिफर 5 इयार्स जुदि आं जुदि पलिटिक्सजों जेनेबा जुदि आं लोब्बा दङमोनब्ला आं बे बिफर 5 इयार्स गेजेराव आं जुदि ओंखारगौमोन बाट आंहा बेफोराव जुदि पलिटिक्सआव जेबो इन्ट्रेस्ट गैयिनि थाखायनो आं जेनेबा आं बेफोर आगोलावबो ओंखाराखै दाबो ओंखाराखै आरो रावबो पार्टियावबो आंखौ थाबायनाय रावबो नुवाखै आंनि न'खराव साखि दं गामिनिफोर रायजोफोरजों साखि हिसाबाव साखियाव आंनि न'खरनिनो आदै दोङो आयंबो दोङो मामा दोङो बाबा दोङो प्लास आरो जलफोरबो दोङो जोंनि जलफोर दोङो बिसोर गासिबो साखि दोङो रायजोनि साखि दोङो बिथांमोना नुजोबदों चेयारमेननि सायाव आरो बेखौ बिनि एक्सनखौनो आङो रेहन सारखौ लानो थाखाय आं खावलायदों आरोना बेखौ गसंखौ उइथ प्रुफ चेयारमेना होनांगौ आरो बिनि टीम बेजों जितु सेंग्रा फैफानाय बेफोर टीमा फैनांगौ आरो गुबुनजों सफैदों अब्लाबो मिथिजोब्बाय आरो घटनाफोरखौ आं साननाय मथेब्ला बे आंनि गोसोजोंबा खोब दुखु मोनदों लाजिथाव मोनदों खारन एसेबां दिन जों भट होबोबाय बेबायदि जोंनि गामियाव जाफेराखै आरो देग्लाय गामियावनो चेयारमेन मोनदोंब्ला चेयारमेन थानायाव बेबायदि डाकाइट हिसाबै सेखा लहा लानानै आरो बे खुगा खाथेनानै डाकाइट बायदि फैनानै लुटपाट खालामनो फैनाय बायदि नुनायखौ आं बिराद सोमोनांदों लाजिनाय मोनदों आरोखि जाथिखौ लानानै आं लाजिदों भबिष्यतआव जाहाथे बेबायदि घटना जाया जोंनि बे गामियाव आरो बिहेखै जितु न'खराव जाफैदों एखेबारे जाम्बा गोनजा मानसि खुनु पलिटिक्सनि मानसियानो नङा बेबायदि न'खराव फैनानै बेबायदि एसे लुटपाट खालामफैनायखौ नुनानै आं खोब दुखु मोनदों जाहाथे भबिष्यतआव बेबायदि जाथिखौ लानानै बा पार्टिखौ लानानै सोरखौबा डाइरेक्टहै आक्रमन खालामनो फैनाया एखे अनुचित होननानै आं सानदों आरो जोंनि गामिनि मुङालाय बे हाजोजुलि 3 नम्बर आमजुलि आदसा बे न'खराव जितु रिं सेरेमनि जागोन बियो 9 तारिखआव लादोंमोन आरो 9 तारिखआव इलेक्सन जागोन होननानै मिथिनायखाय बिसोर साननै आवगायबाय 7 तारिखखौ लानो होननानै
रायलायनाय जाबाय आरो न'खरनि मानसिफोरा फैदों आरो बेबायदि बे थांलाय बे फैलाय बे थांलाय बे फैलाय जाबाय थादों आरो बे समावनो खुब सम्भब बे BPFनि मानसिफ्रा फैनानै थाखा रानदों मा रानदों होननानै सानदों बिसोरो आरो बेनिखायनो बे एटेक खालामनो फैदों जुदि थाखा रानदोंमोनब्ला गावसोरानो सेलाबनानै मोनलांजोबनो हागौमोन माथो बिदिथ' जों नुवाखै माथो बिसोरनो गावसोरानो मोनलांजोबगौमोन थाखा फैसाखौ आरो बिसोरनो थाखा होफैनानैलाय बिसोरो मा थाखा राननो सोरनो राननो खारन बिसोर राजनितिकनि मानसियानो नङा जेबो मिथिया बेनिखाय बेखौ लानानै जों एखेबारे लाजिनो गोनां जादों बे उदालगुरि ओनसोलनि बिथोराव जोंनि भितरुवा ओनसोलनि जायगानि मानसि आरो बे पलिटिक्सआव माने रोंगौथि गोनां मानसिबो नङा आरो बिसोरलाय मा थाखा राननो रोङो बेबायदि हिसाबै जों लाजिनो मोनदों आरो जाहाथे भबिष्यतआव बेबायदि जाया सान्ति जाहाथे जायो आरो बिसोरो जुदि दानख्लाब सुख्लाब खालामनानै थांनायब्ला बे दायित्वआनो सोरनि जागौमोन बे BPFनि दायित्व जागौमोन आरो जायहा BPFनिफ्राय केन्डिडेट जादों बिथाङानो बे दायित्वखौ बाननांगौमोन बेखौ लानानै जों लाजिनाय मोनदों आरो एसेबां दिन जोंहा रिहन दैमारियाबो केबिनेट मिनिस्टार जाबोबाय आरो बिनि दिनाव बेबायदि जोबथा समाव जाफैनायखौ जों एखेबारे गरिहना होदों आरो गोसोनिफ्राय जायफ्रा फैदोंमोन बिथांमोना थांनाय समाव मा बुंलांदों बिथांमोना थांनाय समाव जायफ्रा लिंहरदों बिसोरखौ एसे दुसि होनानै जों मिथिनायब्ला बेबायदि जानायमोनब्ला रिं सेरेमनि बायदिसिना रायलायदों होनना मिथिनायब्ला जों फैयामोन ओरै होननानै बिसोर बुंलांदों जाहैबाय आरो